जाबावगोन बे बोरायजों? हाथाय बाजारफोराव थांब्लाबो सानसेबो मोजां मैगंखौनो लाबोफेरा। जानाय समावबा हले गोथाव गोथाव नागिरो। नायगोन दिनै आंबो मैद्रु ओंख्रिखौनो ज्राव ज्राव संनानै होगोन आं। जाबा जाबाय, रावबो जायाब्लाबो दरखार गैया। अ माइनाव, माइनाव। ओइ सोर? फाग्लियालाय न'आव दंना गैयाहाय? माइनाव। अ सना सोरो? अ नै जों थालिम खालाम फैबायानो। हे र' र' सयथि थालिमखौनो बावनासो दंमोन आं। आयौ फाग्लिया जागोनहाय। लैथोस्रिया दंना आयं? औ दङ, हनै न' सिङावनो दङ। मा खालामबाय दं बिलाय? मा खालामबावनो आरो, बिनियालाय बे मबाइलजों गेलेना थानायानोसै। नै लैथोस्रि आइ, नोंखौ लोगोफ्रा नागिरफैदों। हे गोबाव जाबाय नामा नोंसोर सफैनाया? आं आब' सुलिखानि मेथाइसो खोनासंबाय दंमोन खोमायाव हेडफन लानानै। नोंसोरल' फैबाय? आदा लैथोमा, कामेस्वर, रतन, जनालि आब' आरो साया आब'मोनालाय बोरोथो? जै सावथुन मुलुगनि। दहायनो सफैनाय नामाब्रा नोंसोरलाय? सौफैयाब्ला मुं लानाय लोगो लोगोनो सौफैथारबायहाय नोंसोरो, जिउ गोलाव जाथारगोन। मा खामफ्लाय सियार होख'लायनो हालायि मानसि फैखो ज' ज' जाजायनो? नै मादै, बिसानि मिथिङाव जोंनि हारिमु हानजाखौ मेथाइ रोजाबनो आरो मोसानो हांख्रायहरदों। फांसनाबो बर'मायावनो जागोननो। मा बिसा? मा बिसा बेलाय? अ हेल'। हेल' जनालि, नै जों नोंसोरखौ लोगो हमनो फैदोंमोन। नोंसोरनि हानजाजों प्रग्रामनि सोमोन्दै सावरायनो फैदोंमोन। ए बबाव दं सारमोना? नै लैथोस्रिमोननि लांगोना मोखाङाव दंफैयो जों। ए नंगौ नामा? फै फै, आंबो बिसोरनावनो दङ। नै जों थालिम खालामबाय दङ। ए सफैबाय? औ। मादै, फांसन खुंनायनि आफादगिरिया नै बिथाङानो। बिसा माने मा जायो नै बिथांनियावनो सोंना लानो हागोन। ए नंगौ। नै मादै, बिसा माने बियावनो बड', सियावनो सिने, एयावनो आर्टिस्ट आरो जोबनायनि एयाव एस'सियेसन जायो, माने बिसा। औ माने बर' रावाव बर' सावथुन महरगिरि आफाद जायो मादै। दे दे बिदिनो मावलांबाय था आदैमोन। नोंसोरनि नाजानायावनो बर' हारिनि हारिमुवा गोजौ थाखोआव मोनहैनो हाथों। जोंनि दिनाथ' आरो गैलियानो। हैद दे दे दे, नोंसोरनि थालिमखौनो जोंबो एसे नायलांसै। मार हिट जागोन बायदि मोनबाय आं। मोसाग्राफ्राबो जि साफा साफाखा। ओइ दे दे थाब थाब खालामनोसै, जोंहा आफाया गोबाव जाब्ला दानो रायसोगोन आंखौ। औ दे दे, आदा कामेस्वर आरो आब' जनालि नोंसोरनो जागायग्रोदो। नोंसोरनि बैसागु मेथाइजोंनो जागायग्रोनोसै। अह, जोंखौसो नांग्रोबाय नालाय। दे ओइ जनालि, दे दे होखावनोसै दे। दे दे। रावबो ओरैनो थानो मोननाय नङा दे। आयं मोनाबो आखाइ हमना होफानांगोन हले, गासिबो मोसानांगोन। अ जागोन दे, जागोन जागोन। फ्रि फ्रि अखा हादैजों समायदों बैसागुआ। ख्लाब ख्लिब जोमैनि मोदानायाव समायसिनदों। ग्रोम ग्रोम खोरोमनाय सोदोबाव गोसो रंजाखांदों। सिउ सिउ बारनाय बारनि बिलिरनायाव समायसारदों। फै बयबो फै रंजा बाजायै देग्लाय बैसागुखौ बरायै, देग्लाय बैसागुखौ बरायनि। ला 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 ला। ओइ साला सालिफोर, मानि दावराव दावसि आंनि सिथ्लायाव हा? ओंखारलां ओंखारलां, गेट आउट। ओइ फाग्ला बोराय, लोंनायखाय जालायबायना नोंनिया? बाजाराव थांनायानो फेग्लिजोबनासो फैथारदों मानसियानो। सिरि था नोङो। आफा, नोंनि देहाया हामथारला। नों नोंनि देहाखौ एसे नोजोर होदोंना? नों जौ सेरेब लोंनायखौ एसे खमायदो आफा। नों सानफ्रामबो जौजों गफबनानै थायोब्ला जोंनि न'खरखौ गुबुना मा सानगोन आफा? नोंनि थाखायनो जोंबो गुबुननि सिगाङाव मोखां दिन्थिनो हायै जाबाय आफा। बिफा होननानै सिनायथि होनोनो लाजिलायनायसो मोनबाय। लैथोस्रि आइ। आरो आयंमोन, आंबो एसेबां लोंनो सानाखैमोन, नाथाय। मा जानायलै आयं? मा जानाय माने मिथिगौना, बाजाराव हाबसे लानानै एसे साखि नायनानै न'आव लांना लोंहैगोन सानदोंमोन, नाथाय बथलनि खफाया गोमानानै लानो उसुबिदा जानायलाय बाजारावनो गासैखौबो स्ला। नंगौ नामा? हा हा। जात जाथारबाय आयंआबो। ओइ, नोंसोरनि हानजायाव मेथाइ रोजाबग्रा आरो मोसाग्रा गुबुन गैला नामा? गोबां दंबावो, दिनै मोसाग्राफोराबो फैजोबनो हायासै। आदा लैथोमा आरो आदा सोमदोनाबो गोबावजोंसो सौफैगोन होननानै बुंदों। लिना, करेसमा आरो सुदेम सना मोनाबो फैगासिनो दङ। बेयाव गुबुन गैला आरोबाव? दङो, नैबेलाय आदा रतन मेहेर आरो आब' सायामोनखौ सिनाय मोनाखै नामा सारमोना? अ नंगौ नामा? रतन मेहेर आरो साया रानिनि मुंखौ खोनाबायसो दंमोन आं। मानसिफोरखौसो मोगथाङाव नुफेरथाराखैमोन, दिनैसो लोगो मोनबाय। नोंथांमोननि मेथाइ रोजाबनाया मोजां जायोथ'। नोंथांमोननि मेथाइखौ आं सम सम खोनासंबाय थायो। थारैनो नोंथांमोननि मोसानाय आरो मेथाइ खननाया जोबोद मोजां जादों। खुलुमबाय नोंथां, गोजोननाय थाबाय। मोसानायखौ थालिमाव नायखाबा हामगोन नालै बे। दे दे, जेबो नङा दे, उननिया उनाव जागोन। आदा मोनाबो गासैबो रंजाफादे। गासिबो मोसानांगौ। जागोन दे, जागोन दे। Bunga bunga मानो बुङा? बुङा बुङा बुङा। बुङा बुङा मानो बुङा? बुङा बुङा बुङा। दिनै बुङा गाबोन बुङा माब्लाथो बुंगोन? बुंनो होननाय बाथ्राखौ, बुंनो होननाय बाथ्राखौ। बुङा बुङा मानो बुङा? बुङा बुङा बुङा। ओइ माइनाव, माइनाव, ओइ माइनाव, बेवहाय जोंहानि माइनाव दङ नामा? औ आफा, नै जों फांसननि थाखाय थालिम खालामबाय दङ। जानाय मिथिया लोंनाय मिथिया, रंजानाय मोसानायावल' ख्लाब ख्लाब ख्लाब। गुबुननि फिसाफ्रा मोजाङै फरायनानै डाक्टर जादों, इन्जिनियार जादों, नोंसोरा रंजानाय बाजानायावनो गोदो हाबनानै थाबाय थानोसै नामा? ओइ, नों रतन मेहेर ना? औ नंगौ आदा, आंनो। नोंखौलाय माथो सानफ्रोमबो टेम्प' गारि सालायबाय थानायसो नुयो। मा खालामबावनो आदा? बेबायदि हालोदखौ लानानै नों हारिमु सिबिनो ओंखारबोदों, लासिं सिं सुबुंनि गेजेराव। ए लैथोमा, सफैबाय नोङो? औलै, एसे गोबाव जाबोबाय नोंथांमोन, गाज्रि दामोनसै। ए न'खरनि जेंना जेंसिनि थाखायनो थाब ओंखारबोनो हायाखिसैना। नोंथांखौ गाज्रि मोनाब्ला आं फंनैसो खोथा बुंनो नागिरदोंमोन। मा खोथा बुंलाय? नै नोंथां, जों बादि गोरिब जाम्बा जथायानो हारिनि हारिमुखौ गोजौआव दैखोआब्ला सोर दैखांबावनो? हनै मालाय आब' सुलेखा, बिग्राय आदा, अमर एक्टर आरो गोदान जोलैनि फावखुंगुर फावखुंग्रिफोरा बेसेबांबा मुंदांखा जानो हादों आरो गावबा गावनि थांना थानायनि राहाखौ मोननो हादों। बा बैसोरलाय फैला आरो मेन्देला मोना, बिसोरखौ रावबो सिनाया नामा? जोंनि बर' मानसिफोराथ' गासैबो सिनायनो हायो। मानसिखौ सिनाय हायाखै नोङो? ओरै फै, ओरै फै, जागोन नों इथ'। बाथ्राया नंगौ, नाथाय हारिमुआव गफबनानै गावनि फरायनाय आरो न'खरनि खामानि दामानिखौ मावलांनो दाबाव, नङाब्ला जिउनि जोबथा समाव लरग' थरग' जानानै जिउ खुंलांनांगोन नोंसोरो, मिथिबाय? औ मिथिबाय, मिथिबाय दे। दे दे, नोंसोरनि थालिमखौ खनसे नायलांनोसै आं। ओइ माइनावाय, नोंबो मोसाफा। आदा लैथोमा, नोंनो लागायदो। हिटनि रोजाब। दे दे दे, बिदिब्ला होखावनोसै दे। दे सोमदोन आरो माइनावा हिर' हिर'इन जादो। जागोन दे, जागोन। सुदेम, लिना आरो करिश्मा, दे बयबो मोसादो दे। अ जागोन दे, जागोन जागोन। गोसो थोयोबोला खुदुमनाय आफ्रिका सना, बिबोनां जायोबोला। एदावनाया थाखायो। गोसो थोयोबोला खुदुमनाया फ्रिखा सना, बिबोनां जायोबोला एदावनाया थाखायो। रागा दाजोंसै नों सना, फै नों आंनि खाथियाव। दुखु दामोनसै नों सना, फै नों आंनि बिखायाव। गोसो थोयोबोला खुदुमनाया फ्रिखा सना, बिबोनां जायोबोला एदावनाया थाखायो। बाह बाह बाह, जोबोद बाख्नायथाव नोंथांमोननि हारिमु सिबिनो लानाया। आं गोजाननिफ्रायनो खोनासंबाय दंमोन नोंथांमोननि मेथाइ रोजाबनायफोरखौ। बिसा एबा बर' सावथुन महरगिरि आफादा नोंथांमोनबादि रोंगौथि गोनां भावगिरि, रोजाबगिरि, मोसागिरि आरो टेकनिसियानफोरखौ जौगासार होनानै बर' सावथुनखौ मुलुगदांखा खालामनायानो बेनि गुबै थांखि। आरो थारैनो नोंथांमोनबादि रोंगौथि गोनां सुबुंफोरा बिसानि जौसाङाव हाबा मावोब्ला जोंनि बर' सावथुन आरो बर' हारिमुवा जोबोद गोजौ फारसे दावखोलांगोन। औ नंगौ। दे फंबाय बिनानावमोन, जों बयबो बिसानि जौगानायनि थाखाय गारांसेयै जै होदोनि। जै बर' सावथुन महरगिरि आफादनि जै, बर' सावथुन मुलुगनि जै, बर' हारिमुनि जै, बर' सावथुन महरगिरि आफादनि जै, बर' सावथुन मुलुगनि जै, बर' हारिमुनि।